पिक्सारा एखेबारे गिदिरावसो जादों लोगोफोर। लाइभ होनाया आंना जायाखैमोन, आङो दानफिनबाय आरोना, ओमफ्राय दा दाननानै आङो गोदान होफिनबाय। दाननानै आङो गोदान होफिनबाय आरोना लोगोफोर। जाय नायदों कमेन्ट खालाम अननानै। आं इउटुबाव आंनि लाइभ होनायखौ जायोना जाया आं पात्ताखौनो मोना आरोना बिदिहाय। माने कमेन्टबो फैयाना, ओमफ्राय नायनायखौल' दिन्थियो आरो साबेसे नायदों बेबायदिखौल' दिन्थियो। ओमफ्राय माबाखौ मा होनो, कमेन्टफोरा श' जाया आरोना, ओमफ्राय उनावसो नुयो लाइभखौ दानखांबासो। जाय नायदों कमेन्ट खालाम अननानै। कमेन्ट खालामदो, कमेन्ट। कमेन्टआनो श' जायाखै आरो लोगोफोर, ओमफ्राय नायनायखौल' दिन्थिगासिनो। ओमफ्राय आंनियाव सोरबा कमेन्ट हरदोंबाबो आंनियाव बेयाव कमेन्ट नुजाफैयो। नुजादो अभी देख रहा है कमेंट अभी शायद है। हाय विदेश लामा, हाय हेलो। मेरे लाइव वीडियो को देखने के लिए थैंक यू मेरे तरफ से। विदेश लामा, आप कहाँ से हो विदेश लामा? प्लीज रिप्लाई मी। मेरा रूम पे बहुत नेट प्रॉब्लम है, इसकी वजह से मेरा कमेंट नहीं आ रहा है। आप लोग का कमेंट नहीं आ रहा है। विदेश लामा, कैसे हो विदेश लामा? आप कहाँ से हो? प्लीज रिप्लाई। नायनायखौ दिन्थिसोगारो 8 जन गाहाम, 8 जन 9 जन 10 जन गाहाम नायनाय दिन्थियो आरो, ओमफ्राय कमेन्टआनो श' जाया। कमेंट बहुत लेट आ रहा है। नेट का प्रॉब्लम की वजह से हुआ है शायद। जल्दी कमेंट करो। अलास्कन, व्हाट योर नेम? अलास्कन, व्हाट योर नेम? मनोज बर'। माय नेम इज मनोज बर'। डेन्जार गोजान गोजाननि नायो माथो, आंथ' मिथियानो आंनाव बेबायदि साबसक्राइबार दं साननानै।
मेरा चैनल को प्लीज सब्सक्राइब करो। हेलो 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 सबको मेरे तरफ से नमस्कार, गुड इवनिंग ऑल ऑफ यू। उन्दुनो ओंखारदों।